खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोननिसिम बयनिसिमबो बावहरनाय थाबाय। आंनि अनजालु अनजालि आंखौ मोजां मोनगिरि नायगिरि नोंथांमोन, आं दिनै नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां भिडिअ लानानै फैदों। बे मोनसे भिडिअनिफ्राय सोरनिबा जिउआव बा सोरबा बेफोरबायदि गोरोन्थिखौ खालामफ्लांदोंब्ला बे माखासे गोरोन्थिनिफ्राय बारग'नो थाखाय आंनि बे मोनसे भिडिअखौ जुदि सोरबा नुफ्लाङोब्ला आं दिनै बे मोनसे भिडिअनि गेजेरजों माखासे बाथ्रा शेयार खालामनो लादों। बे बाथ्राफोरखौ नोंथांमोना खोनासङोब्ला नायोब्ला निश्चय बुजिनानै मोनगोन आरो माखासे गोरोन्थि मावफ्लांनो थांनाय खामानि बा हाबा मावनायनिफ्राय बारग'नो हागोन नोंथांमोना। जायोना जोंहा मोनसे गोरोन्थि खालामफ्लाङो बा खर'फोरा मबेबा टाइमावहाय माब्लाबा समाव जोंना खर'आ जेबो माने खामानियाव फैया जायो। मा खालामगोन मा थागोन माने मा खालामबा मोजां जागोन बेफोरबायदि माखासे सोंथि खर'आवहाय जमा जाफैयो। बै समावहाय माखासे गोरोन्थि खालामनाङि बा जायफोरखौ जों मावनो नाङामोन बेखौ जोङो मावफ्लाङो एबा माखासे गोरोन्थि बाथ्रा बुंफ्लाङो, बेफोरनिफ्राय बारग'नो थाखाय आं दिनै नोंथांमोननि सेराव बे मोनसे भिडिअखौहाय लाबोनाय जादों। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय था, अब्लानिया मोन्थिना मोनगोन। र' भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो जायफ्रा आंनि चेनेलावहाय गोदान नोंथांमोना आंनि चेनेलखौ थाबैनो गोख्रैनो साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आं मोजां मोजां बिब्दिनो माखासे सोलोंनो गोनां माखासे भिडिअफोरखौ लाबोयोब्ला नोंथांमोननियावहाय सिदा आंनि भिडिअनि नटिफिकेसना मोनहैयो आरो माखासे गोरोन्थि जानायनिफ्राय, गोरोन्थि हाबा मावफ्लांनायनिफ्राय, गोरोन्थि माखासे बाथ्रा बुंफ्लांनायनिफ्राय बारग'नो हायो। थिग दङ, बिदिब्ला दायो दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। स्टार्ट। आंनि अनजालु अनजालि लोगो नोंथांमोन, जोंखौ इसोरा सोरजिनानै हरदों, जोंखौ इसोरा जोनोम होदों। बयखौबो जोंखौहाय समानै सोरजियाखै। सोरखौबा धोनि हरदों, सोरखौबा गोरिब हरदों, सोरखौबा मिडल क्लासनि हरदों, गासैखौबो गुबुन गुबुन हरदों आरो सोरखौबा गोरिबनिस्रायबो बांसिन माने ओरैबायदि बुंथावजायै गोरिब, माने ओरैबायदि गैजारोङि गोरिब, ना जानो लोंनो दोङो, ना उन्दुनो थाखाय न' दोङो, थानो थाखाय न' दोङो, जेबो गैया। माने जानला माला थालाबायनाय, जेरावबो माने थानायनि जेबो थिर गैयि, ओरैबायदि गोरिब दोङो। बेफोरबायदि माखासेखौ नुयोब्ला ओरैबायदि गोसोआ दुखु मोनो, दुखु नाङो गोसोआ। माखासेबा सोरबाबा लामा सामाफ्राव उन्दुलाबायना थायो, माने न' गैया थानो थाखाय, जानो थाखाय जेबो गैया, ओरैबायदि दुखुनांथावना। बेनिखायनो जोङो इसोरा जाखौ हरदों, जि हरदों, जों धोनिब्लाबो गोरिबब्लाबो गेजेर थाखोनिब्लाबो जोङो गोजोनै थानो नाजानांगौ। बा मालाया ओरैबायदि धोनि, बिसोरजों जोङो लोगोसे जोङो जाफानो दानाजा, नङाब्ला जागोनबो जोंनि जिउआवहाय दुखु। खायफा सुबुंफोर दोङो, माखासे धोनि सुबुंफोरखौ नुयोब्ला बेफोरबायदिनो माने बिसोरबायदिनो फल' खालामनो नागिरो। बिब्दिजोंबो जों बोरै हानो? जों गेजेर थाखोनि मानसिया, जों गोरिब थाखोनि मानसिया, जोंहा जानोनो माइरं गैया, जानो थाखाय जोंहा थाव संख्रि गैया। जों बेफोरबायदियावहाय जों धोनि थाखोनि मानसिफोरजों बोरैहाय गसंथे हानो, नङा होनब्ला? जों बेनिखायनो सिगांग्रो जोङो गावनि आथिङावहाय गसंनो नाजाग्रोनांगोन, अब्लासो जों गुबुनजों समानै जों दावगाफालांनो हागोन। जोंनि गेजेरावहाय, सुबुंफोरनि गेजेरावहाय माखासे इसोरा हरदों जोंखौहाय, सोरखौबा गुफुर हरदों, सोरखौबा गोसोम हरदों, बेफोरबायदिनो जोंनि कालारखौबोहाय बेलेग बेलेग गुबुन गुबुन हरदों। सोरखौबा समायना, सोरखौबा माने समायना नङि, एसेबां समायनाद्रायबो नङा, बेफोरबायदि माने सोरखौबा समायद्रायबो हरदों, सोरखौबा गन्थं थबसा, सोरखौबा गन्थं गथा, सोरखौबा बेफोरबायदिनो मेगन बेस्रा मेगन फिसा, बेफोरबायदिनो आथिं आखाइ गैयै, सोरखौबा मेगनखौनो खाना, बेफोरबायदि हरदों। बेनिखायनो जोङो आथिं आखाइ मोजां दोङो, मेगन नायनो थाखाय मेगन दोङो, खोनानो थाखाय खोमा दोङो, बेनिखायनो इसोरा जोंनो जाखिनि हरदों बेनो जोंनि थाखाय बहुद होननानै बुंजायो। बेयावनो जोंहा गोबां गोजोननाय दोङो। नाथाय जायफोरा मेगन नायनो थाखाय मेगन खाना, खोनानो थाखाय खोमाया बेंगा आरो आखाइ आथिं गैया, बिथांमोना बोरैहाय संसारखौ सोलिदों, बोरैहाय माने बिसोरनि गोसोआव बोरै माने दुखु जायो, बेखौ बिथांमोनासो मोनथिसिगौ, नङा होनब्ला? जोंनि सोलेरावहाय नांगौखिना जिखिनाखौ नांगौ, बेफोर गासैबो कमप्लिटलि फुल सासे सुबुं, आबुं सुबुं महरै मोननानैब्लाबो थेवब्लाबो जोङो गावखौहाय गोबां दुखु खालामो। बिब्दियावहाय जोङो दुखु खालामनांगौ गोनांथि गैया। जों जा हरदों इसोरा, बेजोंनो जोङो गोजोनै थानो नांगौ। खायसे मानसिफोरखौ जों नुनो मोनो, गावनि महरखौ लानानै, गावनि मोजां समायना महरखौ लाना ओरैबायदि दुगि जायो, ओरैबायदि माने गावखौनो सायावहाय दोननानै लायो जे आंनि महरा ओरैबायदि समायना, बयबो आंखौ पसन्द खालामो, बयबो आंखौहाय माने मोजां मोनखायो, बयबो आंजों लोगो जायो, बेफोरबायदि साननानै लायो।
जेबो माने जेबो गोनांथि गैया होननानै सानो आरो बेफोरबायदि मानसियानो महर गैयै मानसिफोरखौ इनसाल्ट खालामो आरो गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनो नागिरो बेफोरबायदि सोरबा सोरबा सुबुंफोरा खोथा बाथ्रा बुंनायनि जेबो ढं गैया माने मालायफोरा जे मा सानगोन बा नोंनि फंसे बाथ्रायानो मालायनि गोसोखौ सोगाब होगोन बा मालायनि गोसोआव दुखु होगोन बेफोरबायदि जेबो साननाय गैया खालि माने मालायखौहाय खुगायाव बा सालायावहाय जि बाथ्रा फैबाय नांला बंसा बाथ्राफोरखौहाय मालायखौ बुंलाबायो बिब्दियावहाय सोरबा दुखु मोनगोन ना गाज्रि मोनगोन बेखौ जेबो मिन्थिला नाथाय जाय मानसिया बुंजादों बे मानसियासो न'आव थांनानै बा न'आव थानानै सानफ्लेबाय थागोन आरो गोसोआव जोबोद दुखु मोनगोन बियो सानफ्लेबाय थागोन बे बाथ्राखौनो नोंनि फंसे बाथ्रायानो मालायखौहाय जौगानायनिफ्राय बा मोनसे खालामनो थांनायनिफ्राय नोंखौ डाउनाव खोलैनो हागौ बेनिखायनो जों मालायखौ बुंनायनि सिगां हाजार बार साननो नांगौ बेनिखायनो जों मालायखौ बुंनायनि सिगां नों गावनि फारसे साननो नांगौ नों साननांगौ जे आंनि फंसे बाथ्रा बुंनायनि थाखाय जाहाथे रावबो माने रावनिबो गोसोआव बेबायदि दुखु मोनाथों बेफोरबायदि लोगो नोंथांमोन आंनिनो सासे लोगो दंमोन मुंख'थ'लिया दायो बेयो माने समायनामोन महराबो माने समायनाखामोन आरो इसोरा हरनाय महरा समायना थिग दङ इसोरा बेनो महरखौ मोजां हरदों बिनि थाखाय इसोरनिसिम गोजोननाय बावहरनांगौ बेबो बहुत बिनि थाखाय नङा होनब्ला महरखौ मोजां हरदों बयजोंबो मोजां मोनजायो बयजोंबो बाख्नाय जायो हय नंगौ नाथाय नोङो बयजोंबो मोजां मोनजायो बयजोंबो बाख्नाय जायो महरनि थाखायब्लाबो बयजोंबो लोगो जायो कलेज स्कुलफोराव बयजोंबो माने लोगो मोनो नाहा जेबो सिन्था गैया नाथाय नोङो माने गावनि महरखौ लानानै दा दुगि खालाम गावनि समायना महरखौ लानानै गुबुननि सिगाङाव दुगि माखासे बाथ्राफोरखौ बुंनानै लायोब्ला उनाव थांनानै जागोनबो मिनिजानांगोनबो नङा होनब्ला मानो होनोब्ला मा समाव मा सम मोनफैयो बेखौ जेबो मिन्थिया बेखौ जेबो रावबो मिन्थिया बेयो इसोरनि आखायावसो दोङो मा समाव मा जागोन बेखौ जेबो बुंनो हाया नङा होनब्ला बेनिखायनो जोङो महरखौ लानानै गावनि समायना महरखौ लानानै दुगि खालामनो नाङा आरो मालायखौहाय इनसाल्ट खालामनो नाङा मालाया समायना जा महर गैयियानो जा बेबोथ' मानसियानो ना जों बायदिनो दानबा सुब्ला जोंनाव थै ओंखारगोन बिनियावबो थै ओंखारगोन महराल'सो जेनेबा गुबुन गुबुन नों गोसोम बा आं गुफुर बेफोरबायदि नाथाय बेहाबो दुखु दङ नाहा जेरैबायदि खुसि दोङो बेहाबो खुसिबो दोङो दुखुबो दोङो नाथाय नोंबो मानसिनि दुखु दाहाखौ मोनथिनो हानाय जानांगौ नों महरखौ लानानै दुगि दिन्थिब्लाथ' जानाय नङा बेनिखायनो महरखौ लानानै गोबां दुगि दिन्थियोमोन आरो बियो आहा जेबो सिन्था गैया माने हौवाफोरखौबो बुङोमोन आरो आहाथ' जेबो सिन्था गैया बयबो आंखौ पसन्द जाखायो बयबो आंखौ मोजां मोनखायो आहा हौवानि सिन्था गैया मोजां हौवाखौनो मोनगोन होननानै बिब्दि माने बिराद दुगि खालामनानै लायोमोन आरो थाङै दायो मा नुखो गोथौ हाखरावसो गब्र'नांबाय बेसारा जोबोद माने जोङो जेनेबा बुंनो थाङा आरो माने बे गावनि दिन्थिनाय बा गावनि दुगि खालामना लानायनि फिथाइ आरो बियो मालायखौ गाज्रि बाथ्रा बुंनाय बेनिखायनो जोङो गावहा थाब्लाबो जेसेबांखि धोनियानो जाया मानो रां थाखा फैसानि आंखाल गैयानो जाया मानो बा महरानो समायना जाया मानो नों गावखौ माब्लाबाबो मालायनि सिगाङावहाय देदगा दुगि खालामनानै लानो नाङा जे आहा आमुक दुमुक दङ आहा जेबो सिन्था गैया बेफोरबायदि बुंनो नाङा बेनि फिथाइया उनावहाय नुजाहैबाय आरो दुगि खालामबाय थादोंमोन ना ओमफ्राय उनावहाय गोथौ हाखराव गब्र'नांबाय आरो बिसोरा बियो दायो माने मोजां न'खरावहाय जुलि जाहैनो मोनासै फरायफुबाय थानाय समावहाय बयबो पसन्द जायोमोन ना मालाय बयबो माने प्रप'ज खालामोमोन फरायफुबाय थानाय समावथ' आरो बेफोरबायदिया सोलिखायो नङा होमबा टाइम पास बायदिहाय माने सोरनियाबा नंगौ सोरनियाबा नङा बेफोरबायदिनो जायो नाथाय बेखौनो बियो सानोमोन ना आहा जेबो सिन्था गैया आहा महरा दंखायो नालाय माने आंखालानो गैया आहा हौवानि आंखाल गैया होनना बेफोरबायदि माखासे बाथ्रा बुङोमोन नाथाय थाङै दायो गोथौ हाखराव गब्र'नांबाय बेयो खाफालनि खोथा बेयो इसोरा दानानै हरदों नङा होनब्ला बेनिखायनो जोङो गावखौ लानानै दा दुगि खालाम नोंहा धोनिब्लाबो नोङो जोबोद धोनिनि फिसासो नोङो मालायखौहाय गोरिबखौहाय दा दुसि आरो दा इनसाल्ट खालाम मालायनि महर मुस्रिखौ लानानै दै सोरखौबा नायनो समायना हरदों सोरखौबा मेगनाव गोनां नायनो समायना एकदमबारे माने जोबोद समायना आरो नायबाय थाथाव हरदों सोरखौबा हारा हरदों हाथाय फेरखंखं हाथाय बारखेखें माने गोजौ हाथाय मिनिब्ला माने हाथायानो नुजाजोबनाय माने हाथाया माने गोलाव आरो बाद्रंबासिम
सोरखौबा नायनो समायथारै हरदों बेफोरबायदि नाथाय जों जेरै हरदों बेजोंनो खुसि थानांगौ दुखु थायो बयहाबो दुखु थायो माने महरखौ लानानैब्लाबो एसेब्लाबो नाथाय जों इसोरा जा हरदों बेखौनो गोजोननाय थानांगौ आरो आंनि अनजालु लोगो नोंथांमोना आरोबाव फंसे बाथ्रा बुंनो नागिरदों आङो इउटुबावनो जा बा फेसबुकावनो जा बेफोरावहाय जेनेबा एसेबां महर गैद्रायै बा रानथें एसे मोदोम गैयै जेनेबा महराबो एसां गैया बेफोरबायदि मानसिफोरा माने गावनि रोंगौथिखौहाय दिन्थिनो नाजायो हा गावनि रोंगौथि दिन्थिनायावलाय मा गिदिर बाथ्रा नङा होनब्ला बयहाबो मोन्थाय दङ गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो जोंनि ससियेल मिडियायावहाय बयबो हास्थायो बयबो जेसेबांखि माने नोङो समायनायानो जा समायना महर गैयियानो जा बयबो गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो बा मा सुबुंफोरनि गेजेराव गावखौ सिनाय जाहोनो बा गावखौ मोनथिजाहोनो बयबो लुबैयो नाथाय बेवहाय जोंहा गावनि रोंगौथि दिन्थिनायाव बा गाव दावगालांनो नाजानायाव बेयाव माखासे सुफोर नुजायो माखासे माने हेंथा हेंसि आरो बेफोराव माने ओरैबायदि गाज्रि कमेन्ट्सफोर नुयो आं माने मा बुंनो आरो ओरैबायदि दुखुनांथावना बेफोरबायदि कमेन्ट्सफोरखौहाय फरायब्ला जाय माखासे सोदोबफोरखौहाय जोङो माने खुगाफ्रावनो बेरखांफैया माने बेरखांजाथावि माखासे सोदोबफोरखौबो कमेन्टफोराव लिरना हरलाबायो माखासे ओरैबायदि माने बेफोरबायदि मालायनि दावखोनो नाजानाय बा मालायनि रोंगौथि दिन्थिनायाव बा मालायनि दावगालांनो नाजानायाव नोंथांमोना माब्लाबाबो बेफोरबायदि मालायखौहाय गाज्रि कमेन्ट लिर गाज्रि कमेन्ट लिर बैफोरावहाय जायफोरखौहाय जों बुंनांगौ गोनांथि दङ जायफोर जोंनि फिउचारखौ जोंनि उन्दै गथ'फोरनि थाखाय बा जोंनि थाखाय गाज्रि मोनसे बारहावा बा गाज्रि मोनसे जोंनि थासारिखौ लाबोयो बेफोरबायदि माखासे बुंथावनाखौहाय कमेन्ट गाज्रि लिरजायो नाथाय बेफोरबायदि एरैनो मोजां माखासे गावनि रोंगौथि दिन्थिनाय मोसालाबायनाय बेफोरबायदियावहाय इमान गाज्रि कमेन्टफोरखौ नुयो आङो बेफोरबायदि कमेन्ट माब्लाबाबो दा लिर दे नोंनि मोनसे कमेन्टनि थाखायनो बै मानसिनि गोसोआवहाय दुखु नांनानै डाउन जानो हागौ नायदोसो जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जों बयबो सापर्ट होलायनांगौ बयबो अनलायनांगौ जाहाथे जों बयनिबो गेजेराव जों मुं मोनो बयजोंबो जों सिनायजानो हायो बेनिखायनो जों सापर्ट होलायनांगौ नाखि जों मा एसे दावगालांनो नाजायो मालाया बेखौनो नोङो मा बुङो कमेन्ट्सफोरावहाय जायाफ्रा मा मोसानाय जादोंसै मा रोजाबनाय जादोंसै मा मेथाइ खननाय जादोंसै मा दिन्थिनाय जादोंसै जायाफा मा मोख्रा मोखाङैनो नायनो समायाफा बेफोरबायदि माखासे इमान गाज्रि कमेन्ट्सफोर लिरनायखौ नुयो बेफोरबायदि माब्लाबाबो कमेन्ट दा लिर बेफोरबायदि माखासे मालायखौ गाज्रि बुंनो थांनाय मानसिया ना माब्लाबाबो गाव दावगानो हाया मानो होनोब्ला बियो माने गावथ' हायानोसै खालि माने मालायनि दावगानो थांनाय बा मालायनि मा फाव फेसन दिन्थि बेफोरखौल' माने बुंनो थाखायल' गसंथेना थाबाय थायो माने बियो मालायनि मोजांखौहाय नायनो हायि मानसिया मालायनि सुखु गोजोनखौ नायनो हायि मानसिया मालायनि दावगालांनो बा मालायनि फाव फेसन दिन्थिनायखौ नायनो हायि मानसिया गोसोआवहाय अर जोंनाय मानसिया गोसोआव आलौनाय मानसिया बे मानसिया माब्लाबाबो दावगानो हाया आरो बियो गावबो खालामनो हाया मालायनि माने खालामनायखौ बिराद माने आलुयो आरो बेहा गोसोआ बेनिखायनो बुङो गाज्रि कमेन्ट्सफोरखौहाय दा लिर आरो माने जुदि लिरनांगौ जुदि गोनांथिब्ला बेवहाय लिर नाथाय ओरैनो जानला मानला मालायखौहाय डाउन दा खालाम थिग दङ बिदिब्ला दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो थेंक इउ भेरि माच गोजोन्थों